Hai लोगोफोर दिनै मुलि सारनो फैदो बारियाव आं गावनि बारियाव जिंखा दङ बानलु दङ इयावहा दायाव हाग्रा मुलि सारनो फैदो आरो मुलि आं दा देखायगोन बेयाव दङ मोनायावहा नै लाबोबाय नैलाय बे जाबाय मा पारक्सन दा बेबो हाग्रा थैनाय मुलि आरो दंखौ बे जाबाय प्लास्टिक बोना दोनदो खिन्थु बे सिगांनिमोन आरो आग्लायनाय आरो दा आं बेखौ खुलिफिननि बे जाबाय ग्लाइसेल किन्तु माय गोमोरलांबाय आरो बिनि नामा ग्लाइसेलखा बेबो हाग्रा थैनाय बेसो एक नाम्बार हाग्रा थैनाय आरो बे आगोलनि बोरायमोन आरो बे मुलिया पावारखा आरो बे माय खमजोरि आरो नैबे दा आं टेंकि लाबोबायला दा दैया नैबेयाव दङ आरो लामाफोरावनो दङ अखा हानाय दैया लामाफोराव बे हाखराव दङ आरो जिं दङ दा आङो नैबे बानलुआवहा बेखौ बानलु गोजा आरो बेयाव मुलि सारबायबो आं थांना देखायनोसै बेलाय नुबाय बेयाव बानलु दङ आरो जेनेबा आं बेखौ सब मुलि सारजोबनानै हाग्रा थैजोबलांबाय दा गुमु गुमु ना गोरान जाजोब्बाय इयो मुलि सारजोबनाय आरो जेनेबा इयाव फोनाङाखै आरो आं मुलिखौ इयाव फोनांबोला बेबो थैगौमोन आरो जेनेबा नैलाय हाग्रा गोथां नुबायना बेलाय इयाव फोनाङाखै जेनेबा इयाव फोनांबा बेबो थैयो आरो जेनेबा फोनाङाखै बेफोरावल' फोनांजोब्बाय आइडिया खालामनांगौ आरो सारबोला दा इयाव जिंखा दङ ओइ नुबायना दा इयाव थांगासिनो नै इयाव मोनफैबाय बेखौ हाग्रा सारजोब्बाय आरो आं मुलि थैनाय हाग्रा थैनाय मुलि सारजोब्बाय दा बेखौ आं मा खालामखो नै जिंखाखौ नुबायना एला नुबाय दा बेखौ मा खालामखो ओरै गुल साफा खालामबायना गुल साफा खालामबाय इयाव हासार होबाय आरो इयाव गोसोम नुयो नुबायना गोसोम नै गुफुरबो दङ गोसोमबो दङ डिपि गोजा आरो डिपि आरो दाना मा दङ आरो मिक्स खालामना होदो आरो इयाव सुपारबो दङ आइसिम थांदो आरो आइसिम माबाखाबाय आरो सारनायालाय ओमफ्राय सारथ'वाखै उनाव दा सारनो नागिरदों लाबोनो दोनखाबाय दा आं दा सारसिगोन आरो दा बिथिं मा सारगोन आं दा थांगासिनो दा आं बिथिं मोनफैबाय दा इयाव थास' हाखर दङ नालाय बे थास' इयाव हाग्रा जादों थास' मोजां रज'जोबासै खम जाबाय आरो बबाव थैना दङ नायना ला इलाय रज'बाय होनो बेफोर नुबाय दाना बेफोरो बे जाबाय आसु थास' आरो जाबोला माना आरो बे थास'आ नैलाय बे जायगायाव रज'आसै मोजां जायासै देग्लाय उनाव माय देरबोला माय सासनिगोनबो जायाबोबो हाग्रा जादोंखौ निरायगोन आरो निरायजोबगोन बेफोरखौ हाग्राखौ इयाव मुलि सारा आरो मुलि सारबोला खमजुरि जायो इयावहा दा आं इयाव सारगोन आरो इयाव थासुमलि गायना दङ इयाव सारसिगोन ओइ दंफां खाथियावहा नुबायना दंफां खाथियावहा नैलाय थासुमलि नुबाय दा नुबायना बे थासुमलि दा आं बेखौ सारसिगोन आरो बेखौ ओइसिम बेरा होनायसिम बेयाव सारसिगोन जेनेबा बिथिं सारबाय दा बिथिं हासारबो होबाय आरो बेखौ निरायासै आरो बानलु थानायखौ निरायाखै बेखौ खाननैसो उनाव निरायसिगोन दा बेखौ सारसिगोन आरो बेखौ ओइ बेरा होनायसिम दा आं मुलिबो लाबोबाय टेंकिबो लाबोबाय दा बेखौ सारना लानोसै अब्ला बेखौ निराया उनाव बे हारसिंनो माबा देरलांगोन अब्ला हाग्रायाथ' साफा जालांगोन मुलि सारबा हा होबानो जाबाय होमबाना इयाव जेबो खस्थ' गोरा खामानि नङा बे दा बेखौ सारना लाजोबनोसै बेयो थासुमलि हाग्राखाय नुहुरासै आरो मोजां नैलाय नुबाय दा नैलाय नुबाय दासो बिलाइ ओंखारबाय गोदान गोरलै दंसोयो नैलाय
नुबाय दाना नुबायना बेखौ थासुमलि हाग्राखायनो नुवासै आरो बेखौ आं दा सारनो नागिरदों दा आंनि भिडिअ बेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामना लाबाय मोजां मोनबा साबस्क्राइब खालाम लाइक खालामना लाबानो जाबाय आरो आंहा गुगोल इमेल गाज्रि जानायखाय आं भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै मैयासो गुगोल इमेलखौ खुलिना लादो डिलिट जालांनायमोन इमेलाबो बेनिखायनो दा दिनै बनायबाय आरो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दिनै दा आं दायो खामानिखौ मावना लाजोबनोसै बेनोसै थेंक इउ